Friends, welcome back to Gwrlwi channel. जों दिनैनि बे खोन्दो जिनैनि मोब्लिब गोहो इलेक्ट्रिसिटी बे पार्ट 1 आव जों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों मोनसे बे जाबाय नोंथांमोननि क्लास 10 आव थानाय खोन्दो जिनैनि मोनसे गोदान सिलेबास बे जाबाय मोब्लिब गोहो दा फरायसा बिथांमोना मोब्लिब गोहो बुङोब्ला मा बुजियो दा नोंथांमोना पिक्चाराव नुनायावनो गम मोनखाबाय जानांगौ बा मोनथिखाबाय जानांगौ जे जोङो बे मोब्लिब गोहोआव जोङो माबोरै जोङो इलेक्ट्रिसिटी थामहिनबा कारेन्टफोरखौ जोङो माबोरै कानेक्ट खालामगोन जोङो तार लानानै बा जायखिजाया वायर लानानै जोङो कानेक्सन माबोरै खालामगोन बा बाल्ब मोनसेखौ जों माबोरै फोजोंनो हागोन बाल्ब मोनसे फोजोंनोबा जोंनो मा मुवाफोर नांगौ जायो दा बेफोरनि जों डिटेल्सखौ मोजाङै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला नोंथांमोना गासैखौबो बुजिना मोनगोन स' नोंथांमोना गिबियावनो नुनो मोनदों बेवहाय मोब्लिब दाहार आरो सोंखन्थाइ दा मोब्लिब दाहार आरो सोंखन्थाइनि गेजेराव मा फारागथि दङ दा मोब्लिब दाहार बुङोब्ला नोंथांमोना मा बुजियो जों बयबो नुखाबाय आरो बयहाबो गावबा गावनि न'आव आथिखालाव मा कारेन्ट दङ जोङो बयबो जोङो कारेन्ट होनब्लासो मिथियो मोब्लिब दाहार बा खायफा सुबुङा बा लेखा रोङि सुबुंफोरा कनफिउज जागोन मोब्लिब माने मा एबा दाहार माने मा बेबायदि सोङोब्ला कनफिउज जागोन दा ओरैनो जों नर्मेलि बा सरासनस्रायै जोङो कारेन्ट होननानै बयबो मिथियो दा जोंनि न'खरफोराव बा गामि ओनसोलफोराव फ्राय गासैनाबो न'खराव कारेन्ट दङ दा बे कारेन्ट बुङोब्ला मा बुजियो नोंथांमोना मोब्लिब दाहार बुङोब्ला मा बुजियो दा बेखौ आं मोनसे पिक्चारनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय मोनसे सोंखन्थाइ थामहिनबा बे नैबे सार्किट होनना बुंनाय जायो इंराजियाव नैबे मोनसे सोंखन्थाइ दा बे सोंखन्थाइखौ खालामनोब्ला जोंनो मा गोनांथि जागोन बेवहाय नोंथांमोना बेबायदि मोनसे सिम्बल नुनो मोनदों बे सिम्बलनि सोमोन्दै जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन नैबे सिम्बला मा बेबायदि सिम्बल थायोब्ला मा फोरमायो दा बेखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन दा गोरलै राव नोंथांमोना बुजिना लादो दा गिबि बे भिडिअ बे चेप्टारनि गिबि पार्ट हिसाबै नोंथांमोना बेखौ बुजिदो जे नैबे बेवहाय नोंथांमोना बेबायदि नुनो मोनदों बे जाबाय बाल्बखौ फोरमायो आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों ए माने जोङो कारेन्टखौ माजों सुनाय जायो बे एमिटार थामहिनबा मोनसे कारेन्ट सुग्रा आइजें बेनि मुङा जाबाय एमिटार जोङो मोनसे नैबे सोंखन्थाइनि गेजेरजों बेसेबां कारेन्ट बोहैदों जोङो बेनि गेजेरजों हमनो हागोन बे एमिटार सुग्रानि गेजेरजों जों हमनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों के माने बेवहाय साबि दङ जों जेब्ला सुइच होगोन सुइच होबा अब्ला नैबे बाल्बा जोंगोन आरो बे बाल्बखौ जों होनो थाखाय जोंहा बेटारि नांथारगोन बेटारि गैयाब्ला जों बे कानेक्सना माने जों बाल्बखौ जों होनो हानाय नङा बेनि थाखायनो बेटारि इम्परटेन्ट दा बेखौनो बुंनाय जायो मोनसे नैबे जाबाय कमप्लिट सोंखन्थाइ आबुं सोंखन्थाइ होनना बुंनाय जादों बेवहाय जेब्ला जों सुइचखौ सेरना होगोन अब्ला नैबे बाल्बा जोंनो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना कारेन्टनि डाइरेक्सन कारेन्टआ बोहैनाय जा लामा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों आरो जेब्लानोखि मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों बेबायदि सारसा बारलाङो बेखौनो मोब्लिब दाहार बुंनाय जायो दा आं नोंथांमोननो बेनि बुंफुरलुखौ लिरना होदों बेवहाय बे जाबाय सावगारि बेखौ आं नोंथांमोननि बिजाबनिफ्राय दिखांना होनाय जादों बेवहाय नोंथांमोना बेटारि नुनो मोनदों मोब्लिब बाल्ब नुनो मोनदों एमिटार नुनो मोनदों आरो साबि फोनांजाब थामहिनबा सुइचबो बुंनो हायो जों आरो बेफोरनो जाबाय बेनि सावगारि मोनसे कमप्लिट सोंखन्थाइनि सावगारि आबुं सोंखन्थाइ होनना बुंदों बेखौ दा नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट जोङो बेबायदि लिरनो हायो मोब्लिब सोंखन्थाइ माने मा बा इलेक्ट्रिक सार्किट माने मा दा जों इलेक्ट्रिक सार्किट बुङोब्ला नोंथांमोना बेबायदि बुंफुरलुखौ लिरना होनो हागोन मोब्लिब दाहारनि सोलिबाय थानाय एबा खोबथे लामाखौ मोब्लिब सोंखन्थाइ बुङो थामहिनबा नोंथांमोना नुनो मोनखाबाय बे पिक्चाराव सोंखन्थाइ माने मा जों बबेबा मोनसे कारेन्टआ जा पार जागोन मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों आरो बेखौनो मोनसे खोबथे लामा बे जोङो कारेन्ट बोहैनाया मोनसे तारनि गेजेरजों बोहैयो तारनि सिंथिंजाय बोहैयो बेखौ मोनसे खोबनानै लाखियो बेखौनो बुंदों मोब्लिब सोंखन्थाइ होनना बुंनाय जादों आरो बेनिफ्राय नोंथांमोना बे सार्किटखौ नायोब्लानो हमनो हागोन आं बे सार्किटखौ एसे आवगायाव बुजायखांबाय आरो नोंथांमोना नुनो मोनबावदों बेवहाय मोब्लिब दाहार दा मोब्लिब दाहार बुङोब्ला मा बुजियो आं एसे आगोलावसो बुंबावदोंमोन बेखौ सानगुदि समाव मोनसे थावनिनि गेजेरजों बारलांनाय चार्जनि बिबांखौनो मोब्लिब दाहार बुंनाय जायो दा नैबे मोनसे दैदेनग्रा बे दैदेनग्रानि गेजेरजों चार्जआ बारलांनाय
सा बारलांनाय बिबांखौनो मोब्लिब दाहार बुंनाय जायो। दा नोंथांमोना बेबायदि बुंफुरलुखौ गावबा गाव लिरना लानो हागोन आरो नोंथांमोना जेब्लानाखि बे भिडिअफोरखौ नायगोन अब्ला नोंथांमोना लोगोआव लेखा लाफा आरो कपि गांसे लाफा गावबा गावनि नट खाताफोरखौ लाफा जाहाथे नोंथांमोना प्रेक्टिस खालामलांखानो हायो। भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना नट्स खालामखानानै लानो हाखागोन। स' लोगोफोर जों नेक्स्ट टपिकआव थांनोसै। दा नोंथांमोना बेवहाय माखासे गोबां वार्ड नुनो मोनदों, गोबां वार्ड नुदोंब्लाबो नोंथांमोना गिनांगौ गैया, जोबोर गोरलै। दा गिबियावनो नोंथांमोना बेवहाय मोनसे पिक्सार नुफिनदों। बे पिक्सारा गोदो जोङो एसे आगोलाव सावरायनायखौनो आं बेवहाय दिखांना होफैनाय जादों आरो बे जाबाय नोंथांमोननि बे सावगारि 12.1 बे। आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मा लिरनाय दं एसे फरायना नायनोसै। बेवहाय नोंथांमोना नुदों I इक्वेल टु किउ बाइ टि, बे मोनसे इम्पर्टेन्ट फर्मुला। दा I माने मा? I माने बेवहाय दाहार, मोब्लिब दाहारखौ बुंनाय जादों। जों केलकुलेसनाव बे I खौ जोङो मोब्लिब दाहार होनना साननाय जागोन आरो किउ माने चार्ज, मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों बेसेबां चार्ज पास जादों। दा बेखौ जोङो किउजों दिन्थिनाय जायो आरो टिया जाबाय सम, बे मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों बेसेबां समाव माने चार्जआ बारलांगोन बेखौ जोङो टिजों दिन्थिनाय जायो। दा फरायबा नोंथांमोना बेखौ मोनथिना मोनगोन मोजाङै। नोंथांमोना बेखौ फरायनानै लादो आरो बे I कारेन्टनि थामहिनबा मोब्लिब चार्जनि SI सानगुदिया जागोन कुलुम, जोङो बेखौ सिजों दिन्थिनाय जायो। आरो दा बे सि माने मा? जोङो बे मोब्लिबनि चार्जनि सानगुदि, बेखौ नोंथांमोना लिरनो हायो। आरो बेवहाय नोंथांमोना नुबावदों 6 × 10⁻18 इलेक्ट्रनाव थानाय चार्जनि समान। नैबे 1 कुलुमाव बेसेबां इलेक्ट्रन थायो? दा माब्लाबा बेबायदि 1 नाम्बारनि कुइसन सोंनो हागौ, अब्ला नोंथांमोना 1 कुलुम चार्जआव 6 × 10⁻18 इलेक्ट्रन थायो बेबायदि लिरना होनो हागोन। आरो बेनि अनगायैबो मा थागोन? मोनसे इलेक्ट्रनाव 1.6 × 10⁻19 कुलुम नामख'थाय चार्ज थायो, बेबो जायो। आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबावदों मोब्लिब दाहारखौ फोरमायनो एमिटार सानगुदि बाहायनाय जायो। जों मोब्लिब दाहारखौ फोरमायनो थाखाय मा सानगुदि बाहायगोन? नैबे एमिटार, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। आरो जोङो कारेन्ट जा मोब्लिब चार्जनि सानगुदिया मा? कुलुम, बेखौबो नोंथांमोना गोसोआव लाखि। आरो बे एमिटारखौ सासे साइन्टिस्टआ दिहुनदोंमोन, सासे एम्पियार मुंनि साइन्टिस्टआ। बे जाबाय फरायसा बिगियानगिरि एन्ड्रि मेरि एम्पियार। दा बिथांनि मुङैनो जोङो बे एम्पियार कारेन्टनि इउनिटआ, मोब्लिब दाहारनि इउनिटआ एम्पियार जानायनि जाहोना बे सासे साइन्टिस्टनि मुंनिफ्राय बे फैदों। दा बिथांनिफ्रायनो लानाय जादों। आरो माब्लाबा सोङो 1 एम्पियारनि ओंथिया मा? अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय लिरनो हागोन। 1 एम्पियारा जादों 1 सेकेन्डआव 1 कुलुम चार्ज बोहैनाय, थामहिनबा 1A = 1/c / 1s। दा बेखौ नोंथांमोना बेनिफ्राय बेसिमहालागै लिरना होब्लानो जागोन। बांद्राय मार्क फैया बेयाव, अनलि 1 मार्क जागोन। बेनिफ्राय आरो लिरबावदों मा? खम बिबांनि दाहारखौ मिलि एम्पियार 1, बेवहाय नोंथांमोना मिलि एम्पियार बेवहाय बुंनाय जादों। दा जेब्लानाखि मिलि एम्पियार जागोन अब्ला बेयो मा जायो? 10⁻1 ms, थामहिनबा नैयाव नोंथांमोना बेयाव एसे गोरोन्थि जाना दं नोंथांमोननि बिजाबाव। बेयाव एमआ बेयावसो जानो नांगौमोन आरो नैबे मिउआ जाबाय बेयावसो जानो नांगौमोन। दा बे जाबाय पजिसनखौ एसे चेन्ज खालामना लानो हागोन नोंथांमोना आरो कारेक्सन खालामनानै ला। बे जाबाय मिलि एम्पियाराव जों MA जों दिन्थिनाय जायो आरो मिलि एम्पियार जायोबा इक्वेल टु 10⁻³ एम्पियार जागोन। आरो माइक्र' एम्पियाराव मा जागोन? 1 माइक्र' एम्पियार, थामहिनबा नैबे सिम्बला बे एमनि जायगायाव फैनो नांगौमोन, गोरोन्थि जादों बेहा, बिजाबाव गोरोन्थि दङ। बेनिफ्राय एम्पियाराव बेसेबां थायो? 1 माइक्र' एम्पियाराव 10⁻⁶ एम्पियार थायो। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा। आरो एमिटार होननाय गंसे दाजेमजों मोनसे सोंखन्थायाव थानाय मोब्लिब दाहारखौ सुनाय जायो। बेखौ जेब्लाबो सोंखन्थायाव लारियै साजायनाय जायो, जायनि गेजेरजों थांनाय मोब्लिब दाहारखौ सुनो नांगौ। सावगारि 12.1 थरसे बेटारि, गंसे बाल्ब, गंसे एमिटार आरो गंसे साबि फोनांजाब मोब्लिब सोंखन्थायनि दिन्थि सावगारि होनाय जादों। दा सावगारियाव नोंथांमोना अलरेडि नुखाबाय। दा बे सावगारिखौ जायफोर फरायसा बिथांमोना बुजियाखै नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहरनो नाजा। आं बेखौ एक्सप्लेन खालामनो नाजागोन आरो रिप्लाइ हरनो नाजागोन हागौमानि। आरो जायफोर फरायसा बिथांमोना माबाफोर सोंनांगौ दङ बिथांमोना जोंहा डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ, वाट्सएप ग्रुप आरो फेसबुक ग्रुपनि लिंक होखानाय दङ। बेयाव नोंथांमोना जइन जानानै माबाफोर सोंनांगौ दंबा सोंनो हागोन। जों हागौमानि रिप्लाइ हरनो नाजागोन। स' नोंथांमोना जेबो गोनो गोथो खालामना बुजि मोनैखौ सोंहरब्लानो जाबाय।
स' बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मावफारि लाबोदों मावदिन्थि लाबोदों बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.1 दा बे 12.1 आव सोंदों गंसे बाल्बनि मोनसे फिलामेन्टआ 10 मिनिट समनि थाखाय 0.5 एम्पियार मोब्लिब दाहारखौ बोना लायो 1 घन्टा बोहैनाय मोब्लिब चार्जनि बिबांखौ दिहुन दा कुइसनाव मा सोंनाय दङ बेखौ गिबियावनो बुजिनानै लाग्रो बेवहाय मा होनाय दङ सम होनाय दङ थामहिनबा टी होनाय दङ टाइम होनाय दङ आरो मा होनाय दङ 0.5 ए माने एम्पियार मा होनाय दङ कारेन्टआ होनाय दङ मोब्लिब दाहारा होनाय दङ आरो जोंखौ मा दिहुननो होदो बे 1 घन्टानि गेजेरजों मोब्लिब चार्जआ बेसेबां जागोन थामहिनबा जोंखौ मा दिहुननो होदो किउखौ दिहुननो होदो जों एसे आगोलाव मोनखांबाय जोङो I इक्वल टु मा मोनदोंमोन Q बाय T बे फर्मुलाखौ जों इउज खालामनानै जों गोरलैयैनो बे मोब्लिब चार्जनि बिबांखौ जोङो दिहुननो हागोन दा बेनि मावफुंथाया जागोन बेबायदि दा फार्स्टआवनो मा दङ बेखौ लिरग्रोनानै ला I होनाय दङ I आ जाबाय 0.5 एम्पियार आरो टाइमा होनाय दङ 10 मिनिट जोङो बे मिनिटखौ नोंथांमोना कनभार्ट खालामना ला कनभार्ट खालामनायखौथ' मिथिखागौ मिनिट थायोब्लाथाय बे 600 जागोन जोङो 10 into 60 थामहिनबा जोङो 60 60खौ 10 जों सानजाब्ला जोङो 600 सेकेन्ड मोननाय जागोन आरो जोङो 12.1 इकुवेशननिफ्राय जों बेखौ मोनो जों एसे आगोलाव सावरायनो मोनबोदोंमोन जे I इक्वल टु Q बाय T बे I इक्वल टु Q बाय T निफ्राय जोङो बेखौ लिरनो हायो Q इक्वल टु I into T दा बेनिफ्राय भेलुफोरखौ फज'नो हादों I माने 0.5 एम्पियार आरो बेखौ फज'दो T माने नोंथांमोना बेवहाय दिहुनना लाखाबाय 600 सेकेन्ड आरो जोबथारनायाव जोङो मोनगोन 300 कुलम मोनगोन आरो नोंथांमोना माब्लाबाबो बावनो नाङा नोंथांमोना केलकुलेसनखौ खालामखांनायनि उनाव बे केलकुलेसननि जोबथारनायाव इउनिट थामहिनबा सानबुदिखौ लिरनो माब्लाबाबो बावनो नाङा माब्लाबा खायफा स्टुडेन्टफोरा फरायसाफोरा बावो बेवहाय इउनिटफोरखौ लिरनो खायफाया बावो दा बिदि बावनाया हुदाया गाज्रि दा बेफोरावबो मार्कआ दाननाय थाङो दा बेफोरखौ फरायसा बिथांमोना मोजाङै नोजोर लाखि स' लोगोफोर दिनैनि टपिकफोरा बेखिनियानो आं बांद्राय टपिक लानानैसो फैयासै आरो जों उननि भिडिअ जों नेक्स्ट जा आद्रा थानाय टपिकफोर बेखौ जोङो सावरायगोन स' दिनै बेखिनियावनो जाथ'बाय आरो नोंथांमोना बेवहाय नुबावदों asamcadet.com बेखौ नोंथांमोना जायफोर गोदानै फैदों बे चेनेलाव बिथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना बे चेनेल बे वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना जों जा फोरोंनाय फराफोर थामहिनबा थाखो जियाव थानाय मेथ्स साइन्स बेफोरनि सोंलुफोरनि फिननायफोरखौ नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना एन्सारखौ मोननो हागोन जों बेखौ मोननैसो होखानाय जाबाय बेनि एन्सारफोरखौ साइन्सखौ होखाबाय मोननैसो चेप्टार आरो फारसेथिं सानखान्थिफोरखौ होखाबाय आरो नोंथांमोननि जा इंराजि बे इंराजिनि सोंलुनि फिननायफोरखौबो जों होखाबाय दा नोंथांमोना बे वेबसाइटआव थाङोब्ला नोंथांमोना मोननो हागोन आरो जायफोर फरायसा बिथांमोना बा नायगिरि बिथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालामनायनि उनाव नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे जों गोदानै फोसावनाय भिडिअफोरा नोंथांमोननि सिगाङाव नुजाहैयो स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं